दाबो साननायफोरनि मोखासथ' हाया बे बेसेसिम हाखो नोङो सानजाखौ बेसेसिम हाखो स्निसिम हाबाय स्निसिम ओमफ्राय आरो 8 9 बेखौलाय माला हागोन मोननैखौलाय हायाबा जागोन नामालै लाथारनांगोन नोङो ओइ मा दं इयावलाय 10 19 20 सिम लानांगोन नोङो चलो जोंहा दायो ओरैबायदि मोनामजोब्बाय मा ओंख्रि संखो एसे खिन्थिनोसै आङो आंनि थाखाय फेभारिट ओंख्रि आरो बेयो ओरै सासे लेखा फरायबाय दङ सासे ओंखाम संबाय दङ खोमसि जाबायलै नै बे जाहैबाय गुन्द्रुक आरो आलु ओरैबायदि टेस्टि मोजां मोदोमदों माने गोथावनो आंनि थाखाय सोरबायदिया माबायदि जायो मिथिबायना आं माने गुन्द्रुक आरो आलु माने बिराद मोजां मोनो माने सोरबा जों माने गोदो बुङोमोन ना सोरखौबा माने बै नेपालिफोरासो माने गुन्द्रुक खवाजात मा खवाजात होनना बुङोमोन ना आजिखालि बर'फ्राबो जाग्रा जाहैबाय नै दायो बानायबाय दं जोङो सानजौफु ना ओइ दाइन सानजाबा ब्रैजि आरे नों मा बाखौ हानानै बे दायो माखौलाय दाइनखौलाय मानो हाया जानांगौ जाखो ना आङो दाहाय नैबेखौहाय एसे जानानै खिन्थिनोसै दिनै माने सानडेनि जोंहा बे जाहैबाय स्पेसियेलि ओंख्रि दै स्पेसियेलि ओंख्रि नोंथांमोननो दिनैहाय आङो सानडे नालाय जोङो दिनै अबाव थांगोन बा अबाव बेरायगोन बेखौनो जोङो न'आवनो मोनसे फिसा ब्लग बानायनानै नोंथांमोननो खिन्थिनोसैलाय नैबे जाहैबाय मा होनो बेखौहाय अलसिया बे अलसिया लेखा फरायनो होनबाथाय बिराद बायोना नोङो बायदा बा सानजाबदान बेसे जायो बुं बा सानजाबदान गुड स्नि सानजाबा स्नि सानजाब्रै स्नि सानजाब्रै नैजिदाइन नायनि स्नि सानजाब्रै नैजिदाइन स्निखौ हादों होनदों बे स्नि सानजाब्रै गुड आच्छा हामारबाय ओमफ्राय दाइनखौलाय माला हागोन दाइना हानांगोन नों बेखौबो जों एबार आंजों भिडिअ बानायनोसै ओरै फैदो नों ओरै फै फैदो दिनैहाय माने जोंना आनिया नों थाखो बेसे मोनखो होनदों थाखोनै ना ओमफ्राय दिनै सल दंना गैया देवबारसो ना मैया आनिया माने बेलेगाव आलासि जाहैदोंमोन ना बे माने हराव सोरनाव थाहैदोंमोन दाख्लै हराव मैया हराव बे मानसिया बिदिनो माने बेरायनो बिराद लुबैयो दिनैथ' सानडेमोन दिनै नों अबाव थांनो लुबैदों माबायदि गगोरेब्रा गगोरे माने मा मोजां रायलायब्रा मा होनदों माने मा जाहैबाय बियो उन्दै समाव जेब्ला माने गगेरे ना बैयाव माने दाउ दंमोन आरो ना दाउ ओरै गाखोना ओरै सोर गिदिंग्राया बेखौ माने गगेरे होनोमोन आरो दा ओमफ्राय बेखौ जाहैबाय माने बियो गगेरे होनग्रा जाहैबाय आरोखि मानसिया बेनो जाहैबाय गगेरेया बेना जोङो दिनैहाय ओंखाम जाखांनानै जोङो मोनसे जायगायाव थांगोन आङो ना नोंथांमोननो आं बेखौ खिन्थिलांसै नोंथांमोना आंजों दिनैबो थांफाबाय थादोलाय जोङो दायो ओंखाम संग्रायाथ' संबाय दङ रानिया दायो लेखाखौ दसे फरायखांबाय नै अबा थांनो नागिरदों होननायखाय गासैखौ माबा जालायबाय जायखिजाया जोङो नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो दाहाय आं एसे दिन्थिलांसै नङा होमबा जोङो अबे जायगायाव थांगोन ओमफ्राय जोङो सोर थांगोन आरो मा जायगायावहाय जोङो थांनो नागिरदों दिनै माने न'निफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नोंथांमोना आंजोंहाय आरो दिनैबो थांफाबाय थादो अके बिदिबा लोगोफोर दिनैबो आंजों दिनैहाय नोंथांमोना थांफादोलाय चलो लेट्स गो दे लेट्स गो जायखिजाया थांफाबाय थाबासो मिथिगोन अबाव थांगोन आं नोंनोबो खोन्थाया ओंखायनो गासिखौबो आं थांफाबाय थानो खिन्थिबाय नोंथांमोननो आं बै जायगायाव थांनानै माखासे नुथाय नोंथांमोननो खिन्थिनोसै आरोखि चलो खोन्थायालै एबार आङो ओंखाम जानोसै लाबाय नैबे जाहैबाय गुन्द्रुक बे जाहैबाय गुन्द्रुक ओमफ्राय बे जाहैबाय लाव खारै ना इयो लाव खारै आङो जानानै खिन्थिनोसै नङा होमबा आनियाबो नै रेडि जाबाय आनिया खिन्थु गुन्द्रुकखौ जाया दे इयो नोंना थोरसि गैबावसो ना लाबोगोनब्रा आङो जायखिजाया नै दायो गुन्द्रुकखौ जानानै खिन्थिनोसै नङा होमबा आं बिराद मोजां मोनो माने बे गुन्द्रुकखौहाय जानानै दा बुरजा माने खैसिब मोजां मोनजायो आं बया
थांबाय था नोंथांमोना ना दा आं जाखांनानै आरो फैनोसैलाय दा आं जागोननि सासेया माने ओंख्रिया गानाव थावाखैनो जायानो माने रागा जोंदों ओंख्रि गैयैनो माबोरै जानांगौ ओंखाम जानाय बिदिबा बोरै जानांगौ जाखो मानो जाया आया मा जाखो मानो जाया हो मानो जाया ओंखाम उखैगोन ना माखै जाखो हो ओंखाम उखैगोन ना मा जाखो माबोरै जानांगौ जाखो बिदि ओंखाम जायाबालाय सोरनिबा गथ'फ्रा माबायदिब्रा ओंखाम जानायावलाय नै बेना माने माबाया थावा जाहैबाय ओंख्रियानो आंनि थाखायनो नैबे ओंख्रिया बिराद फेभारेट नालाय नैबे मा होनो आलुजों गुन्द्रुकजों ओमफ्राय लाव बेयो जाहैबाय जाया जाहैबाय माने अकल बेनो नांगौ दालि ओंख्रि गैयिनि रागाजोंनो सिरि थाबाय आरोखि बेबायदि माने जोंना रानिया बे जाबाय जोंना रानिनि आखल ना सोरबाफ्रा गथ'फ्रा बिदि बोराबो ना बोराबा आं मिथिया दै खिन्थु जोंना रानिया बिदि बोराबो ओंख्रि जुदि गावनि थाखाय ओंख्रिया थावाबा ओमफ्राय दा बिमाया संनानै होफिननांसिगोन आरोखि एनै दालि लायबाय दायो संनानै होफिनसिगोन दिनै रानिया रेडि ओंखारलायबाय बबाव थांनो नागिरदोंथाय वाव एसे खोन्था र' बा हायल सेन्देल गानबावलायबायसो नै आंनिया नुदोंना जोंख्लाख्लाब जोंख्लिब क्लिब वाव बबाव थांनो नागिरदों नोङो दखान में अच्छा दखान में जाएगा अच्छा कौन कौन मम्मी तुम मैं एबार नै नुबाय दा ओरैबायदि वाव आंनियाबो रेडि जाबाय ओमफ्राय सासेया ओंखारबाय दङ आंनाथ' रेडिखा नालाय नै सासेया इयाव नै ओंखारबाय दङ जोंना बारा देलायलांखानाङा माने हिनजाव मानसिफ्रा बांसिन देलायोलै ओंखायनो नेनो बायो आङो जोङो दायो थांसै रेडि जालायबाय आरो न'आ दिनै न'यैनो थासिगोनलाय आरोखि दायो माने जों मोनाबासो फैसिगोनलाय नङा होमबा एसे खिन्थालांसै दिनैहाय जोंना आंनिया दिनैहाय एकदम हाल गानलायलायबाय दिनैहाय रेडि जाबाय आंथ' मा गानबावनो दिनै माने सिम्पोल थांसै आं नै आखाइ गुसुसो गानबावबाय ओमफ्राय आं हेडफन लाबाय आरोखि दासो थांनोसै नङा होमबा नोंथांमोनहाबो आरोबाव थांफाबाय थादोलाय ओमफ्राय जोङो जाहाय माने थांनायाव जायगायाव मोनहैनायाव आरो एसे दिन्थिबावनोसै नङा होमबा जोङो माने मा जायगायाव थांगोन आरो बे जोंनि न'निफ्राय बेसे गोजान जायो बेखौ एसे दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना थांबाय थादो चलो नै मा मबाइल दोन नों आनी तुम बहरा है क्या तुम नहीं सुना है मबाइल रखो तुम जिरायबाथाय मबाइल बे बिबैनि मबाइल आरो बिबौनि मबाइला थाखाला जासुलिया थगायलायो ओमफ्राय जाबाय रेडि थांसैलाय नालेंखर जासुलिथारलै बे नै नालेंखर जाग्रा जों दायो थांसै आरो ना एसे खिन्थिलांबाय थानोसै वाव दाना आंखौसो सालायनो होबाय थायोलै लागाव एबार जों होलांसैलाय नै साथामजोंहाय आङो सिगाङाव आंनिया गेजेराव बिमाया उनावहाय नै लास्टावहाय जोङो दायो थांनोसै दखानाव नानि अबाव दंमोनलाय दखानाव मा नों थोनदों जादों नामा थोनदों जायाखै एसे जागोनलै वाव ओरै आं सालायग्रा आंखौल' सालायनो होबाय थायो दायो माइयानो सालायाना दायो जोङो जायखिया थांग्रोनोसै नङा होमबा थांनानै ओमफ्राय जायगाखौबो एसे मोजां सारिनावनो खिन्थिनोसै आङो दिनै माने जोङो सानडे होननानै स्पेसियेलि आरो ना दसे जोङो न'निफ्रायनो भिडिअखौ बानायनानै जोङो दखानसिम भिडिअखौ बानायनानै आङो खिन्थिलांबाय थानोसै ना नोंथांमोनहा थांफाबाय थादो नै जोङो साथाम फैलाय वाव फैयै जोङो दायो नै नोलोबारियाव मोनफैबाय दखानाव आंनियाबो मोनफैबाय नै जोङो दायो फाइनालि गाइस नोलोबारि सेन्टाराव मोनफैबाय जोंना दखान बे जाहैबाय नोलोबारि सेन्टार जे थांबाथाय जोंना माने नोलोबारि सेन्टार मोनैनि सिगां नैबे लामाजों जों फैदोंमोन ना बेजों फैनानै जोंना दायो नैबेयावहाय दखानखौ खुलिबाय बेयावहाय मोनसे दं हेयार काटिं खानाय सिनग्रा मोनसे ओमफ्राय बैयावबो दं खानाय सिनग्रा मोनसे ओमफ्राय बेयाव CSP माने CSP गोदानखौ बेयाव लाबोबाय आरो ना जोंनि नैबे खाथियाव बे जाहैबाय जोंनि दखान ओमफ्राय नैबेयावहाय जाहैबाय मबाइल रिपेयारिंजों लोगोसे ओमफ्राय नैबेयावहाय CSP स्टेट बेंक अफ इन्डिया ओमफ्राय नैबे जाहैबाय जा खानाय सिनग्रा मा नोंबो खानाय सिननो नागिरदों नामा खानाय सिनजानो ना बे जाहैबाय नै खानाय सिनग्राया बेबो सासे बेबो जाहैबाय बर' ओमफ्राय माने माखौ होनबाय CSP खौ माने बै जायगानिफ्राय बेयाव लाबोबाय आरोखि बारा गोबाव जायाखै बेयाव लाबोनाया
बेखौ आं नोंथांमोननो खिन्थिबाय सोरबाफ्रा जुदि CSP खौ जुदि नागिरोब्ला बेयाव फैबानो जाबाय आरोखि बैयाव थायालासिनो बेयावमोन नालाय दायो बिनिफ्राय फैनानै बेयाव फैबाय आरोखि नै बेजोंहाय लामाया खिन्थिनोसै नङा होमबा बेनो जाबाय नोलोबारि सेन्टारा जे थांबानो मोनसे नोलोबारि सेन्टारा बैयावमोन CSP आ ओमफ्राय बिनिफ्राय दायो नैबेयाव फैबाय नुदोंना नैबे लादुमा माने दखानाव फैबाय आरोखि माने लोगोसे राष्ट्र फंबायजोंहाय ज' खालामफैबाय आरोखि माबाखौ CSP खौहाय दिनै फुंनिफ्राय नोंथांमोननो बेखौनो खिन्थिबाय फुंनिफ्राय न'निफ्राय फैनानै दिनै देवबार जों लोगोसे जोंहा रानिबो फैफाबाय दखानाव आरो आंजों लोगोसे मिसेसबो आंबो दिनै सानसे बेयावनो थानोसै आं दिनै बेखौनो नोंथांमोननो खिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनो होदो आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ नायो माने साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुकआव नायो फेसबुक पेजखौबो हाजासे शेयार खालामना हो आरो लोगोसे माने फल' खालामनानै होदो आरो लोगोसे हानायमानि जेसेबां शेयार खालामना हो जाहाथे आं इयुनाव बेफोरबायदि मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हायो आरोखि ठीक আছে लोगोफोर बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय अके बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय चलो